हिन्जाव गोदान हौवा गोदान साहा लुनाय दिनैसो मोनलोंसिगोन नोंसोरनि आहा बेवाइसो जायो फाग्ला आयौ र' आं हमसै ओइ बे माबानाव हरलाय मैसोनाव साहा लोंग्राफ्रा नै हिन्जाव गोदान हौवा गोदान मोखां गोजोंथार हरदो दे होखादो बे नोंनि जाफैबाय बेबो लोङोलै मा बुस्थु जौ लासैसो बेयाव मावग्राफोरनिफ्राय फैसा खांबाय सारफोरनि नालाय मा माने बै माबाफोरखौ मावग्राफोरखौ जायफोरा खस्थ' मोनो बिसोरखौबो दुखु मोनफा होनाय जाहैजोब्बाय लाफा दुगा बिहारि साथाम लाग्रा बे गोजा गाननायखौ नों आंखौ ब्लगाव होबाय आं साबसक्राइब होबाय आं बिदि नङाब्रा जेबो लस गैया दिनाव फाग्ला 20-30 फैखायो नै सिख्लाफ्रा गोन्दा गोन्दिथार एसेल'थारलै जों गामिना जखायसेल' बे दासो मोनफादों लागौ ओइ रावबो जेबो दाबुं एबार सोर सोर एबार हिनजावफोरसो एबार हिनजावफोरनिफ्रायसो एबार हौवा ए एसे खागोन औ हिनजावफोरनिखौ मुसिखा दे लागाव दे हिनजाव सासे हौवा सासे औ ए लागाव नोंगौ दे खुगा होजोब मोसौ मुखा बायदि जोंना नै सासे टिमि नाजारा नै खुमुथि बे खुमुथि जोंनिया नोंथाङा खुमुथिमोन होनदों नामा ना मेथाइसो टिमि नाजार आं एरेन्ज खालामना फांखा बायदि सोर फिदिंना एसे बावनानै मोनथारगोन फांखा बायदि होखाव गाहायजों हाजों नुबाय ना ओइ स्ट्रिटा नै नायग्राफ्रा आजाय जिगा साइडआव रिगा हौवाफोरखौनो खागोन लागाव लाफा दे आयौ फाग्ला खोमारिमा गुमा नों बुख्रुबा लाइक शेयार साबस्क्राइब लागाव दामाखा नङा नै नों बुख्रुबगोन ना आं नुगोन आं हागोन दे सोर खायो दे लागाव लागाव फांखा बायदि सोर फिनिखा नारखानाय गैया
Boरमा hantu. 1 2 boरमा hantu. Manusia sudah kalam. Oh. Sudah. Oi, Hogar. Khadla langnai hoina aku biyo. Lagau. Magil deh. Kau siap? Udah mundur. Ada isi saya tak. Wah, Oh, cerita. Hai. Kêu được ra, mà mưa không phải chứ. Lao. Kau, jangan sepeda. Hesigan. Sidadan. Oh, sidadan. Sudah jaga. Oh, ini Hogar bisa, Hogar sih kan? Murid begitu. Murid sama saya. Masuk. Murid sama. Saya lagi kau. Timnya kaya. Deh. Santai bidang. Lalu sudah. Tangga sudah. Oh, sudah kawan. Geram, otomatis kerang anu jaga. Oh, sarbar. Action.